Dear viewers, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिबोसिम दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबावबाय मानोना आंनि फलोवार्स आंनि साबस्क्राइबार नोंथांमोना लुबैयो जाहैबाय गोबाङैनो ब्लग भिडिअ लाबोथों होननानैहाय आरोना कमेन्ट्सबो हरो माखासेफ्रा थ' बिनि थाखायनो आङो बे ब्लग भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबावबाय दायो आङो नाइट डिउटि खालामबाय आरोना हरनि डिउटि खालामनानै दायो आङो थांनायनि सिगां दाने हेन्डअभारानो जायाखै जोंना नायदोलाय नै ओरैबायदि दुखु मोनखाबाय आङो फुंजा बेरेफुंजा बेयो मानो इदि जादों होननानै बुंबा फिसालाया ओरैबायदि अयथासारखा मोनबाथाय बे चसमाखौ स्पेकखौ मोनबाथाय ओरैल' बोख्रांखायो नै ओरै हमनानै ओरै बोख्रांखायोल' ओमफ्राय दायो नै थुख्रा जाखाबाय आरो नै बनिफ्रायनो थुख्रा ओमफ्राय बेयो बे लेन्सआ ब्रेन्डनि लाइबाव आरो ओरैबायदि दाम गोसा बानायफिननांगोनसै बेखौहाय सेस बिदिनोसै नै गथ' गोनांफोरबायथाय बिदिनो जारला आरोना आब'मोनाखै नोंथांमोना बांसिनै मोनथिगोन आरो दायो नै आङो न'नि गेट खाथियावहाय मोनफैबाय ओमफ्राय थांनाय मोनायाव ओरैबादि अखा हादों बेजों ओरैबादि अखा सिमब्रेनाय अखा आरो बारजोंहाय सिमब्रेनाय बारजों अखा हानाय एकदम कारेन्ट थारफ्रानो जला बायजोबदों आयै हरसे कारेन्ट मोजां गैयिजों माजों ओरैबादि खस्थ' आरो डिउटियावबो दानिया दसेनो मा होनो फ्रेश जानानैहाय रेस्ट लाग्रोनांसिगोन रेस्ट लानानै ओमफ्राय बाखि मावनांगौ खामानिफोरखौ मावनांसिगोन आरो गोबाङैनो अर्डार जानानै दङ मैया आङो अफार हगारदों नालाय सप्ता खनसेनि थाखाय थ' दायो गोबाङैनो अर्डार दङ बेफोरखौहाय रेडि खालामनाय नै आंना मुदा फ्रेश जाफैबाय आरो फिसालानि मोखां नुनानै सिरि मोननानै थाबाय नै सना आंनि ददेले ब्लाउनिया मै जबा ब्लाउनिया दिन्थिद' ब्लाउनिया ब्राउनि लायनो थांबाय नै ब्राउनिखौ दगिखौबो दिन्थिनोसै दे ओरै दिन्थिहरदो दे आयु ब्राउनि मोजांसिन ना नों मोजांसिन सना लाजा नों मोजांसिन ना ब्राउनि मोजांसिन हाय सनालि ब्राउनिखौ चुम्मा होलायबावबाय फैदो सना फैदो बाम्बा ayo मानै नोंबो मासे बेबो मानै माथाम जाबाय माथो दै हेल' होनदो दे बाबा दे हेल' होनदो बुनि हेल' होनदो दे हेल' होनदो हेल' एभरिवान पाप्पिबो होबाय बयखौबो मामाया फैबाय पाप्पि होबाय पाप्पि होदों बयखौबो पाप्पि होदों आंनि मामा डिउटिनिफ्राय फैबाय दे आंनि मामा डिउटिनिफ्राय फैबाय आं खुसि जाबाय होनदो बयखौबो पाप्पि होदों आंनि सना ददेले फांदां अन्थाव बिखा नायसाय बाबा नोङो नोंनि दिनैहाय मा जाखो नायसाय मामिनि चसमाया गैले नै दिले दुइ टुक्रा जाना फैबाय नै नायदो नै बे मा खालामखो नोङो बिबारा नै रानज्रबजोब्बाय नाथाय अखानि दै मोनबाय आरो अखानि दै मोनबाय एसेनो सान्थि ओरैनोथ' दै लुगासिनो थाखायो थेवबाबो नेचारेल दै जाहैबाय ना अखाया नाय पापा नायबाय
मामिया इदिनो गाननाङा सिन्दां नै बेजोंहाय दिरुंजों खानानै ओरैनो गाननाङा सिन्दां हा चसमा गोदान बानायो सान्दि बोरै सोलिबावनो नोगोद फानि जाबाय नै मा खालामबावनांगौ दायो आङो मा खालामबावनांगौ नायलाय पार्सेल लिरथारनांगौ आरो ओमफ्राय मेगनाबो जाथारा माइनास पावार नालाय ओरै लिरनोसै दानो सासे आगैनि पार्सेलखौ थाबैनो बासजों हरफानांगौ आरो जायफोरनो थाब नांगौ बिसोरनो बासजों हरो आङो ओरैहाय दादगिरि थांग्रा बासजोंहाय हरनो हायो मा होनो रुनिकाटा कसुगाव मा होनो सेरफांगुरि ओरैहाय गासैनोबो बासजों हरो आरो खाथिनिनो ओमफ्राय बिजनिफोरनियाबो सोरबाफोर नांगौबा थाङो आरो उफाय गैलाहाय आङो उदै बिगुर साजोबनोसैहाय आब'मोन दायो नै रायजोफोर ससमा फुराना आखां गानसाबदों आं पावारा मेलाया बेयो ओमफ्राय ससमा बानायनो थांफिनांसिगोन नै बिटुआया आइ बिटुआ हेल' होनदो दानिया मा अबस्था नै सेम फ्रेमबो मोनफिनला आरो दखानावहाय जा दंमोन बेबादि फ्रेमनिया स्टकआनो खालि जाजोब्बायनो ओमफ्राय दानिया मिलायहोनो माबादि मिलायगोन मिलाया नायनोसै गोसोबादि मोननाय नंला आरो आङो बेखौ बिराद फसायथारदोंमोन आङो मोजां मोननाया नैबे मोनसेखौ नायदों बे साबसिन ना बे मोनसेया साबसिन नायगासिनो दं आङो बेखौ गाननायगोन बेखौ बांसिन फिट नुसिनदों मोखाङाव एडजास्ट जासिनदों बादि मोनदां दा बेसे एडजास्ट होइसोगोन बेनो फिट जासिनदों सानग्लास गाननायनि फिसालाया मिनिबायसो आंखौहाय आमफ्राय नुदों फिसाला मिनिखायोल' फिसालाया साइकेलनि फाग्ला नालाय ओमफ्राय बेखायनो आङो साइकेल नायनो फैदोंमोन आरो ओमफ्राय अनलाइनावबो नायखाबाय आं दामफोरखौहाय ओमफ्राय बेवहाय डाइरेक्टनो फैनानै नायफैदों आरो आङो माबादि जुदि डाइरेक्ट ओरैनो नायनायावनो मोजां मोनोबा लांनो होननानैहाय आग्ला जालायखाबाय नै साइकेल मानि खाला ओंखारनोसैल' गाखोनो रेड कालारखौहाय साबसिन नुबाय आरो ओमफ्राय हाद्रि नांबाय थायो नालाय साबगासिनो दं बिराद फसायबायमोन साइकेलखौहाय लानो गोसो जाथारबायमोन ओमफ्राय आंबो बायना होनो गोसो जादोंमोन ओमफ्राय दामखौहाय एसे बारा मोनबाय आरो अनलाइनावहाय एसे खम प्राइसनि मोनदों आरो बेबायदि सेम क्वालिटिखौहाय एसे बारा मोनबाय बेनिखायनो आंबो लाना होथ'वासै गावबो मामानि ससमाबो सिफायना होबाय नालाय मामाया ससमा गोदान लाफिनबावनांबाय फैसा थांबाय दा नोङो साइकेल बायनो होननानैहाय हरावहायसो नायबाय थादोंमोन आं ससमाखौनो ख्रेब सिफायना होबाय नों बिदि बोख्रां खालामामोनबा ससमा बायामोन जागौमोन दा मामानो होमबा बे फैसाजों नोङो साइकेल मोनसिगौमोन दानो बिदि खालामनांला दे आयौ आंनि सना बुजिनाखा अनार जादों नै अनार जादों मामिनोबो दौदो मामिनो हयथ' आंबो छे होआ दिनै आमानोबो दौदो आमानोबो आङो होआ
गावनि हुआनो हुआ आयु हुआनो जायोना बेखौहाय होदोंनानै ओरै लारि लारि आरोबाव बेजोंबो दंबाव सिफ्रा बिरादनो बुरजा स्टकआवहाय गोदान गोदान सफैगासिनो दङ दायो बैसागुनि गोदाननो थ' नोंथांमोना जायनो नांगौ थाबनो अर्डार होनानै ला बे प्रिमियाम दख'नाफ्राथ' माने ओरैबादि मोजांखा ब्रेन्डनि क्वालिटि आं दाखालिबो होनखादों बेयो सिगांहाय फुजानि सिगां आङो जाय सानफ्लावारनि प्रिमियाम फानदोंमोन बेबादि नङा बियो बिराद मोजांसो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो जिफोरखौहाय आं जे फेसबुकफ्राव पोस्ट होदों इउटुबावहाय बेफ्राव नायनानै अर्डार होनानै लाबानो जाबाय गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आं समानो मोनाखै बिराद बेस्थ' आरो माथो खालामबावनो ओरैसो खारथ्र'नो ना ओरैसो खारथ्र'नो जायो दा बिदिब्ला रायजोफोर दिनैनि बे ब्लग भिडिअ एसेनोसै